हेलौ लोगोफोर खुलुमबाय। दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मानोना भिडिअ ओंखारनाया गोबाव जायोमोन लोगोफोर। दिनै मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो आयो फुख्रिया लागावजोब्बाय नै जोंना लोमजोब्बाय नै लोगोफोर। ना हगारदोंमोन एसे लोमबावबानो होलांजोबसिगोनसो बेयो मोनजाबावगोन माखौबा। गासिबो लोगोफोर मा जाजोब्बाय बुंजोब्बाय हनै। ओमफ्राय बैयावहाय मोनसे माबा दङ, बेयावहाय न'फोर दं आरो बाहाय गामि दङ, बिसिनियाबो लोमनो हासिगौ आरो दा नै बेयाव बुंजोबनाय माने बे लोमजोबनाय आरो बे लोमजोबसिगोन गासिबो बिसिनिया। ओरैथ' जोंना इयो फुख्रिया नाया होलांजोबसिगोन। ओरै थांनि लोगोफोर दुब्लि दुब्लि थांसै। बाना जोबसै माथो। नुबावला आयदै। ओरै गासिबो लोमजोब्बाय नै लोगोफोर, दुब्लियाव बाना जाजोब्बाय एखेबारे नायजाला। ओरैजायल' गैया। ओमफ्राय लोगोफोर नैबे जोंनि जायगाजोंहाय लोमा आरोना, नैबे एरियाजोंहाय लोमा। ओमफ्राय बिनि बागै ओरै दस्राजोंहाय ओरैजायहाय लोमजोबो, बांसिनानो लोमो आरो ओरैजायहाय। न'आ लोमजोब्बाय लोगोफोर नै ओरैजायहाय एखेबारे बाना जाजोब्बाय आरोना बिथिंजाय लोमजोब्बाय नै न'आ बेस्राफ्रा बिराद लोमजोब्बाय। ओरै गासिबो नुहुरनाया लोगोफोर लोमजोब्बाय आरोना। बिराद जारला जायो दै बानाबाथाय। आरो लोगोफ्रा नोंथांमोननियावबो माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना। माने दैबाना जायोबा बिराद खस्थ' मोनो लोगोफोर। माबायदि बेसेबां हालाय हाफाय जानाङो दै बाना जाबाथाय, बिरादनो थानो जायगा मोजां थिग मोना आरोना। ओरैजायहाय नै गासिबो लोमजोबनाय। ओरैजाय गासिबो नै दैयानो दै लोगोफोर। न' नुहुरनाया गासिबो लोमजोब्बाय। नै लोगोफोर ओरैजाय लामानिफ्रायनो एकदमबारे दै जाजोब्बाय नै। नोंथांमोनहा मिथिखासिगौ दैबाना जायोबा माबायदि जेंना जायो, माबायदि खस्थ' मोनो। नोंथांमोनहा मिथिखायो। बेस्राफ्रानो बिराद खस्थ' मोनो। लामानिफ्रायनो दै जोबनाय गासिबो बिथिंजाय। देन्जार लोमखाबायलै ना लामानिफ्रायनो। लामायावनो नै गैला। आयौ ओमफ्राय बाव बोरै बारजाबावनांगौ? बाव बारजायो? ओमफ्राय बोहैला होबानो जाबाय दा। ओइ सोरबा सिगां थौदोलै। लामायानो गैला गासिबो।
बुंजोब्बाय ओरैबायदि आयु लामाया जाबायना नै लामाया गैला होथेजोब्बाय एखेबारे आयु समान जाबाय आइ सोरबा सिगां थौग्रोदोब्रा आं गियोलै आयौ बिदियाव बारजायो मारै लामायाव बिदि फैजायो आं गियो सिगां थौदो लामासोमोन नै लामासोमोन दैया नायदो ओमफ्राय बारजाबावो दै दाहार दंलै बुरजा थांजायालै जों बे थांलालै आयौ आंथ' थाबायलै थाबाय जायो लामाया एथ' दै दाहार ओमफ्राय दैयाबो जा दाहार नै बिरहां नै आथिंखौ लांखारजोबो लामाखौनो थाल मोनला आंथ' बे दस्रा हाखराव हैदो दा लामाया बिजोंखा ओमफ्राय पातर जाव समान जाजोब्बाय नै लोगोफोर लामाफ्रानो गैला एखेबारे जोंना फंबाय इउटुबार दं एडिटिं अफिसियेल साबस्क्राइब खालामना हो गाइस मोना मा बायनाय बायदि मोनदों जों दिंखिया लामा नङाथ' लामा साइडसो बे लामा नङालै बैग्रिथिङा लामा नंगौ माजों मारखो बेयावबो नै लोगोफोर लामा गंसे बोरै बुंजोब्बाय आरोना लामा गंसे दै जोबसिननाय बेयावबो ओरैजायहाय गासिबो दैयानो दै जेरावबो जाबाय